Noi लोगोफोर जोंहा बैसागु लांदां बैसागुआव मोसानो बिबार माला सुदों। बे मा फिथाइ होनोमोनलाय? दावा फिथाइ। दावा बिबारसो होनो, फिथाइ नङा बियो। दावा बिबार लाबाय, ओमफ्राय खाथ्रि बिबार आरि दङ। बेखौ खानायाव लागोन, बेखौबो खानायाव लागोन सुनानै दोनबाय। आलादा जोबथारबाय। सुग्राफ्रा नै सुजोब्बाय। जोंहा दिनै लांदां बैसागुनि खाथ्रि बिबार, दावा बिबार, मोखोना बिबार लानानै माला सुनानै गानना मोसानोसै। लोगोफोर जोंहा बैसागु लांदां बैसागु मोसानो ओंखारबाय नै कम्पिटिसन बादायनाय। बिबाराबो जोंना नेचारेलसो, आखाइजों सुनाय। मालाखौबो गानबावगोन, दा गाननोसै। नै देलाय ओइ खानायनि बिबारा। मोनफैबायानो जायगाखौ मोनफैबाय, गाइस मोनफैबाय। बे मिउजिक बानायनायाव दामग्रा आगजु बानायनायाव खाथियावबो उन्दैफ्रा थाथ'नो नाङा, बायह्रायाव ओंखारलां। दा मोनानि नै बैयावनो जागोन। रेडि जाबाय ना? प्राइज नेदों जों लोगोफोर सोरना थांगोन। बान्था राननायनि एसे सिगाङाव आंखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आंखौ खाबु होनायनि थाखाय आङो दिनैनि बे जिथामथि रंजालि बैसागु बे बान्थाखौ गथायनाय जागोन। आङो दा बिथांमोनखौ दैदेनगिरिजों लोगोसे हानजाखौ बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिथांमोना मोननो हादों थार्ड प्राइज गान्दा गागेब बाजै ग्रुप। बिथांमोनखौ दैदेनगिरिजों लोगोसे गासै मोसागिरि नोंथांमोनखौ फैफानो खावलायनाय जाबाय। जोङो मोनसे खोथाखौ जेब्लाबो गोसोआव लानांगोन, माने जोङो मोसाबाय, इसिबां जोङो मोसानानै मेंबाय, जोङो खालामनाय जादों। दानिया खावलायहरबावगोन बारदै सिख्ला सालबारि, बिथांमोना सेकेन्ड प्राइजखौ मोननो हागोन। दैदेनगिरि
ग्रुपनि दैदेनगिरि आरो मोसाखावरि बिथांमोनखौ आङो फैनानै लांफैनो थाखाय खावलायहरदों। कृष्ण बसुमतारी बिथाङा जोंनि फार्स्ट प्राइज बान्था बिहामजो बाथाबारि बे बान्थाखौ हरनो खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय। पारफरमेन्स खालामग्राफ्रानो गैया, टिमानो गैया। टिम दङ होनबा साउथ सालबारिल'। दा बिथांमोननि